खुलुमबाय आं अबंचा बसुमतारी। खुलुमबाय आं मुनिन्द्र महिलारी। खुलुमबाय आं नेरसोन बसुमतारी। खुलुमबाय आं जुरि बर'। खुलुमबाय आं चन्दन मोसाहारि। खुलुमबाय आं राकेश रामसियारि। आं दिमंसा बर'। खुलुमबाय आं नेरसोन बर'। खुलुमबाय आं गुप्ता बसुमतारी। खुलुमबाय आं अबंचा बसुमतारी। आंनि बे अबंचा ब्लग इउटुब चेनेलनि गेजेरजों गोदान बोसोर रंजालि बैसागुनि नोंथांमोन बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोजोन हामग्लायनाय बावहरनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोननि नखरनि साफ्रोमबो आदै मादै आइ आफा आदा आब' फंबाय बिनानाव गासैबो मोजाङै मोजां थानो हायो, मोजाङै मोजां बे बैसागु बोथोरखौ बारहोलांनो हायो बेखौनो मिजिंथिबाय। दिनै नोंथांमोनखौ आंनि बे अबंचा ब्लग चेनेलनि गेजेरजों गोबां इउटिउबार्सफोर गोबां जोंनि बर'नि मुंदांखा मेथाइ खनगिरि मुंदांखा फावखुंगुर बिथांमोना नोंथांमोनखौ गोजोन हामग्लायनो सानदों। स' बिदिहायनो बिथांमोना आंनि सेरावहाय मोननैसो भिडिअ क्लिप हरदों। स' बेखौ नोंथांमोननि सेराव लाबोनो सानदों। खुलुमबाय आं मुनिन्द्र महिलारी। अबंचा ब्लग इउटुब चेनेलनि गासै नायगिरि लोगोसे साबस्क्राइबार नोंथांमोनखौ देग्लाय बोसोरनि रंजालि बैसागु बोथोरनि गाहाम हामलायनाय बावहरबाय। लोगोसेयावनो आंनि आंगोनि बर' हारिनि आदै मादै आइ आफा बिदा फंबाय गासैनिसिमबो महिलारी वाइड एंगल चेनेलनि जानानै आं गोसो गोरबोनि गोजोन बावहरबाय। लोगोसे अबंचा ब्लग इउटुब चेनेलाव नोंथांमोना गोदानब्ला भिडिअखौ जेसेबां हायो लाइक खालाम, शेयार खालाम, लोगोसे नोंथांमोना अबंचा ब्लग चेनेलखौ सापर्ट खालाम। गोजोन्थों। खुलुमबाय आं नेरसोन बसुमतारी। अबंचा ब्लग इउटुब चेनेलनि गेजेरजों गोदान बोसोर रंजालि बैसागोनि गासै आइ आफा आरो बिदा बिनानावमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनाय बावहरबाय आरो आसा खालामो नोंथांमोननि नखरनि गासै सोद्रोमाया मोजाङै एबा खुसियै थानो हाथों आरो बे इउटुब चेनेलखौ नाय आरो शेयार खालाम आरो साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों। खुलुमबाय आं राकेश रामसियारि। अबंचा ब्लग इउटुब चेनेलनि गेजेरजों साफ्रोमबो भिउआर लोगो नोंथांमोनखौ गोदान बोसोर रंजालि बैसागु बोथोरनि गेदेरनिसिम आंनि खुलुमनाय, उन्दैनिसिम आंनि अननाय जासिहरबाय। नैबे गोदान बोसोराव नोंथांमोना नोंथांनि साननाय हनाय गासैबो बे बोसोराव जाफुंसारदों। अबंचा ब्लग इउटुब चेनेलखौ सिगाङाव जेरै नोंथांमोना अनसायना लादोंमोन थिग बेबायदिनो उननि समावबो अनसायना लानो थाखाय गुरै खावलायबाय। लोगोसेनो आंनि बर'सा देरहासार इउटुब चेनेलखौबो नोंथांमोनखौ भिजिट जानो थाखाय गुरै खावलायबाय। गासैनिसिमबो गोदान बोसोर रंजालि बैसागु बोथोरनि फिन साबायखर। खुलुमबाय आं जुरि बर'। अबंचा ब्लग इउटुब चेनेलनि गेजेरजों आं आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानाव गासै रायजो राजा नोंथांमोनखौ बैसागु बोथोरनि गोजोन हामलायनाय बावहरनाय थाबाय। आसा खालामो देग्लायनि बैसागु बोथोराव नोंथांमोननि नखरनि बयबो मोजाङै बारहरलांनो हायो। गोजोन्थों। खुलुमबाय आं चन्दन मोसाहारि। अबंचा ब्लग इउटुब चेनेलनि गेजेरजों रंजालि बैसागुनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय बावहरबाय। आसा खालामो बयबो इसोरनि अननायाव मोजाङै थांनानै दं। लोगोसे आरोबाव रंजालि बैसागुखौ बयबो मोजां देहा लानानै बयबो गाजा गोमजायै रंजा खुसियै जोङो जालांनो हागोन आं बेखौ मिजिंथिबाय। लोगोसे जाय बिथांमोना अबंचा ब्लग इउटुब चेनेलखौ दासिमहालागै लाइक खालामाखै, शेयार खालामाखै एन्ड साबस्क्राइब खालामाखै, नोंथांमोनखौ थाबैनो लाइक, शेयार एन्ड साबस्क्राइब खालामनो थाखाय गुरै खावलायबाय। गोजोन्थों। आं दिमंसा बर'। अबंचा ब्लग इउटुब चेनेलनि गेजेरजों बैसागो बोथोरनि गोजोन हामग्लायनायखौ बयनिसिमबो बावहरग्रोबाय। आसा खालामो नोंथांमोननि नखरनि गासैबो सुबुङा मोजाङै थायो। गोजोन्थों। खुलुमबाय आं नमल बर'। आं अबंचा ब्लग इउटुब चेनेलनि गेजेरजों आइ आफा आदा आब' बिब' बिनानाव बिदा फंबाय गासैखौबो गोजोन हामलायहरनाय थाबाय। आसा खालामो देग्लायनि बैसागुआव नोंथांमोननि नखरनि बयबो रंजा खुसियै बारग'लांनो हागोन। गोजोन्थों। खुलुमबाय आं गुप्ता बसुमतारी। अबंचा ब्लग इउटुब चेनेलनि गेजेरजों आं बयखौबो गोदान बोसोर रंजालि बैसागोनि गोजोन हामलायनायखौ बावहरबाय। आसा फारियो देग्लायनि बैसागो बोथोराव बयबो आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानाव न'आवनो थानानै गोदान बोसोरनि गोजोन सुदेम बारखौ बैसागो बोथोरखौ गोजोनै बारहोहरनो हायो। गोजोन। खुलुमबाय आं नेरसोन बर'। अबंचा
अबंसा ब्लग इउटुब चेनेलनि गासै नायगिरि लोगोसे साबस्क्राइबार नोंथांमोनखौ देग्लाय बोसोरनि रंजालि बैसागु फोरबोनि गाहाम हामलायनाय बावहरबाय। लोगोसेयावनो बर' हारिनि आदै मादै आइ आफा बिदा फंबायमोन गासैनिसिमबो आं नेरसोन बर' जानानै गोजोन बावहरबाय। लोगोसेयैनो अबंसा ब्लग इउटुब चेनेलाव गोदानब्ला जेसे हायो लाइक शेयार कमेन्ट साबस्क्राइब खालाम। नोंथांमोना अबंसा ब्लग इउटुब चेनेलखौ सापर्ट खालाम। गोजोन्थों। स' बेखिनियानोमोन दिनैनि जे माने हामग्लायथि भिडिअ' जोंनि बर'नि मुंदांखा एबा जाखांफुनाय मेथाइ खनगिरि फावखुंगुरजों लोगोसे गोबां इउटिउबार्सफोरा नोंथांमोन बयनिसिमबो गाहाम हामग्लायबाय। स' बिथांमोननि जि आसाफारि नोंथांमोना मोजाङै थागोन मोजाङै थाथों। स' आसा खालामो नोंथांमोन बयबो मोजाङैनो थागोन। स' बिदिनो नोंथांमोन बयखौबो आंनि बे अबंसा ब्लगनिफ्रायबो फिन खेबसेबाव गाहाम हामग्लायनायजों लोगोसे आङो एसेयावनो फोजोबनो सानबाय। नोंथांमोना आंनि भिडिअखौ अनसायदोंब्ला लाइक शेयार साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।